बेलाय बेयावलाय ना हौवायासो बुनो होसोदोंमोन मानसियाबो माथो थेन्थ'नायसो रलाय फोजानि आं ओइ सिखारलाय हो दालाय बहा गनो मा बुंदों नोङो ए माथो जारु नोंसो औ आंसो जारौ ओमफ्राय बहा गनो होननानै नों आंखौ मानो बुंखो लावगियालाय सोर लावगि रावबो गैयाथ' बेयाव मा नोंखौहाय गुमैया बुनो होसोबायदों नामा बेनिखायनो नों बेयावसो थेन्थ'लायनानै दंफैयो दि नङा आंसो सासे मानसिखौ बुनो होसोदोंमोन आरो बै मानसिया दंफां गोजौआवनो दंमोनथ' बहाथो रावबो गैयाथ' बेयाव बियो माने आं बोरैबा थेन्थ'स्लद लांनायाव खारखोमाबाय गबाय नोङो सालि लावगि बोरैबा उन्दुस्लद लांनायावहाय नों खारग'नो हानायखौसो हानाय नङाबा नोंखौ ओमफ्राय जारौ नोंलाय बेयाव मा खालामनो फैदों आं कर'नाखौ नागिरदों जोंहा कर'नाया बहा थांखोथाय मा कर'ना नागिरदों हाबाब मानि मा कर'ना नागिरखो नोंलाय गिलु बालुलाय बेमारखौलाय कर'नाया नामसो आं दोननाय नाम आंहा नायल' जाल' मानै हांसो दङ बे हांसोनि नामखौनो आङो मासेनिखौ कर'ना मासेनिखौ सर'ना दोनदों बबे गोदान जुगनि नामहाय बेलाय कर'ना गिलु बालु बेमारनि नामखौनो दोनबाय नोङो औ जाहोन दङ कर'ना सर'ना नाम दोननायनिबो जेब्ला आं बे हांसो मानैखौ बाजाराव बायनो थाङो बै दिनखालि कर'नानि जोबोद दावराव दावसि पुलिसफोरा मानसिफोरखौ बुग्लुंला बुग्लुंलि जानायमोन कर'नानि दिनाव हांसोखौ आंबो बायनायलाय हांसोनि थाखाय बुजानायनि थाखायनो आङो बे हांसोखौ कर'ना आरो सर'ना नाम दोनस्राबाय मोजां दे थिगखौनो दोननो रोंदों दे थांनिसिम कर'ना नागिरोना सर'ना नागिरबाय थादो नोंहा कर'ना सर'ना बहा दङ नोंसोरो फैदो ओंखाम जाहैनोसै फैदो लावगि गराय फाख्रि आं उन्दुस्लद लांनायावनो बोरैबा खारग'नायखायसो खारग'नाय दा जेबो नंला दे सासेखौथ' बुनो मोनबायना बे मालाबा दामजालायसिगोन आबै आं माब्ला सिख्ला गिदिर जागोन नों सिख्ला गिदिर जानो लुबैथारबाय आबै आं दख'ना गाननो लुबैबाय आबै सना नों सिख्ला गिदिर जाबा मा जागोन हो आंना आबै आं सिख्ला गिदिर देरबा निउस फरायग्रा जागोन आबै नों नुदोंना नुवाखै मबाइलाव सासे सिख्ला मानसि दे निउस फरायबाय थायोना सिबिरानि ब्रह्म होननाय नों नुदोंना नुवाखैथाय बिबा मालाय मबाइलाव निउस फराय साम बुरजा फैसा मोनो आंबो सिख्ला देरबाथाय मबाइल लागोन ओमफ्राय सिबिरानि ब्रह्म बायदि निउस फरायगोन फैसा बुरजा खामायगोन ओमफ्राय मामा बाबाखौ फुसिगोन नोंखौ फुसिगोन आबौखौ फुसिगोन नोंसोर साब्रैखौ आं फुसिगोन आरो सानैयालाय आदै मादैया आं मिथिया बिसोरखौ फुसिगोन ना फुसियाथाय फिसाजोनि थांखियाथ' अख्रांसिम सहैबायानो बिमाया आरो हनै बिथिं मा बुंनो सानदों नों बुंनो नागिरदों इसानिया फिफाया सासेल' नङा सानै जोमै बिहामजो नों बेफोरखौ मा बुंनो नागिरदों बिहामजो सोरांस्रिया खोनायोब्ला मा साननांगौ नोंसोरनो बुंनो खोन्थानोथ' गोबां खोथा दङ नाथाय बहा नोंसोरथ' आंनि खोथाखौ खोनासंनोनो नागिरा आरो आंनि फंफ्रोमबो खोथाखौनो नोंसोरो मिसासो सानो देलाय दे बुं मा खोथा बुंनो नागिरदों दे बुंब्लाबोथ' फोथायनाय नंखाया नोंसोरो आं दायो बुंगोन आंखौसो मेगन सानानै बनायना बुंदों होननानै सानलायगोन नोंसोरनि नोजोरावलाय आंसो गाज्रि दा आंसो आखल गैया मालाय सोरांस्रियासो नोंसोरनि आखल गोनां बिहामजो मान सनमान गोनां बिहामजो आयै नोंसोरो खाना खानि जानानै दङ सोरांस्रिखौ नोंसोरो जेसेबां सैथो साननानै दङ बेसेबांनो बियो असैथो लामाजों थाबायनानै दङ मा बुंनो नागिरदों नोङो सोरांस्रि बिहामजोनि सोमोन्दै आं माब्ला नोंसोरखौ मोजां गाज्रिनो सायख'बाय थाखो नोंसोरनि गोसोआवसो बेबायदि सानना लाबाय दङ नोंसोरो सानखादोंमोन आं बुंब्लाबो फोथायनाय नंखाया खोन्थाया सानदोंमोन नाथाय आं नायना थानो हायासै आंनि मेगननि नोजोरावनो आं नुबाय जेब्ला आं एसेबां गाज्रिब्लाबो आं बे लाइननि गाज्रिखौ आं सहायनानै थानो हाया मा लाइननि गाज्रि सोरांस्रियालाय बुंबासो मिथिगोन दा आयै सोरांस्रिया देहाजोंल' सोमोन्दो नङा बेयो गोदोनि गोसोथोनाय राजा होननाय सेंग्राजों सानफ्रोमबो लोगो हमहैबाय थायो
दाखालिबावैसो आङो आंनि मेगन थाइनैजों नुबाय आरो आंनि खोमा फारनैजों आं खोनाबोबाय। नोंसोरो आंखौसो गाज्रि नुयो, सोरांस्रिखौसो मोजां नुयो दा। सोरांस्रिखौ फोथायनानै नोंसोरो गासै न'खरनि दंनाय मानि बिबानखौनो सोरांस्रिनो होनाया गोरोन्थि जादों आयै। आंनि खोमा फारनैजों खोनादों। सोरांस्रिनि बुंनाय बायदिब्लाथ' सोरांस्रिया नोंसोरनि सिगाङाव मोजां जाफ्लानानै सोरांस्रिया सानसे बे न'खरखौ फाननानै बै सेंग्राजों खारनायनि प्लान दादों आयै। खोथायाबा नंगौना नङा? लोगो मोनबाय बायदोंमोनदां, बहाबा रायलायबायदोंदां, बेफोरखौनो नोङो गोरोन्थि बुजिबाय। औ, आंलाय मेगन सानानैसो बुंदों जाहैखाबाय। फोथायाबालाय हनै फिसाजोनावनो सों, फिसाजोआनो सेराव दंफायोमोन। आबै, मामाजों नोंजों सोरखौबा लोगो हमहैबाय थायो? आबै, मादैया मोजां मानसि नङा। मादैनि खोथाखौ फोथायनाङा। नङा आबै। दाखालि जोङो मादै द'दि आं मामा बाजाराव थांनायाव सासे आंकोल लोगो मोनदोंमोन आरो बे आंकोलजों रायलायबाय थानायावनो मादैया सहैदों। ओमफ्राय मामाजों नांलायदों आरो मादैया बुंखादोंमोन नोंखौ खोन्थाना होगोन न'आव होननानैहाय। आंखौबो रायबावदोंसो गाज्रिथार फिसाजोआबो होननानै। नङालै आबै, मामाया आंखौ इसां अनो। थाङाबे थां, नों थांदो थां। मादै, नोंखौ मामानो खोन्थाना होखागोन आं। नुबायना आयै, सोरांस्रिया गावहा गाज्रि फिसाजोखौबो गाज्रि लामायाव लांबाय बियो। नाय बिहामजो, नोंनि फंफ्रोमबो खोथाखौ आं खोनासङो, नाथाय नोंनि फंफ्रोमबो खोथायावनो सोरांस्रिखौल' बांसिन अनो, आंखौ खमसिन अनो, बे खोथाखौ नोङो सुनायबाय थानो नागिरो। नोंबो आंनि बिहामजो, सोरांस्रियाबो आंनि बिहामजो। आं सानैखौबो समान अनो, नाथाय नोंसोरनि आखलासो अनजाया। लामा थाबायदों जेब्ला लामायावथ' मानसि लोगो मोनखागोन। सिनाखि लोगोबो मोनगोन, असिनाखि लोगोबो मोनगोन। रायलायनायखौनो डाइरेक्ट गाज्रि सन्देह खालामनो नाङा। आरो आंनि आबै फिसाया मिसा खोथा माब्लाबाबो बुङा। गथ' मानसिया मिसा खोथा बुङा। जि नुदों जि खोनादों बिसोरनि गोसोआव गो थायो आरो बिसोर नंगौखौसो बुङो। थांदो बिहामजो, गाबागाव खामानि मावहैदो। बेफोरखौ लानानै न'खराव दावराव खालामनो नाङा। बे गथ'नि थाखायनो आं दिनैबो बिखुनजोजों लाजिसो फोनांजाबाय। बे गथ'खौ आङो बुथारमारनोसैहाय। आंनि खोथाखौ फोथायालासिनो उन्दै गथ'नि खोथाखौसो फोथायबावलायबाय आया। आयै, आं न' सिंनिफ्राय नोंखौ नुहरगासिनो। दहायनिफ्राय नोङो थांलाय फैलाय जानानै दङ। मा जादों? आंजों दिनै रावबो दारायलाय। आंनि थैया दिनै गोदौजोबदों। बिहामजो रानि जादों बियो, बिहामजो रानि जादों। नोंनि नोमबाजै मोजाङा आंनि लोगोफोरखौ बुनो होसोदों। दाय मावदोंबालाय होसो जाखागोन दा। मान गैया नामा, सनमान गैया नामा आंहा? हो? फैथों बियो दिनै, न'आव गाफैथों बियो। बबे हाग्रानि सिखो मोदाय अरलायखो नोंखौ दिनैलाय? ए, नोंबो बिबाजैजोंसो लोगो? आं सोरजों लोगो जानो? नों सोर आरो बियो सोर? नोंबो आंनि बिमा, बेबो आंनि बिबाजै। आं नोंजोंबो लोगो जाया, बिजोंबो लोगो जाया। आं गेजेरनि मानसि। जायखौनो गोरोन्थि नुयो बेखौथ' फंसे फंनैखौथ' सोंखारिखागोन दा। आयै, आं दिनैसिम बाजैखौ जि आखल नुबोबाय, आं बाजैनि आखलखौ दिनैसिम आं फंसेबो गाज्रि नुवाखै आरो आं बेखौ गाज्रि होननानै बुंनोबो हानाय नङा। खाफाल मोजांसो आयै नोङो, दौदै बायदि बिहामजो मोनदों। ए, बे लुदुर गेगे मैदेर फिसा बायदि हांसोसो थुमफ्रुफ्रु नेन' गारि बायदिया? नों खालि महरखौल' नागिरो आयै। नों महरखौ लानानैल' खालि खोथा बुङो मानो? महरा संसार जाहोआ, महरा मोनसे समायनायल'। आयै, आखल आरो गियानखौसो नायनांगौ मानसिया। दिनै बाजै ददेया गावनि बिमा फिसाखौ गारबोनानै नोंनि न'खराव बिहामजो जाफैदों आयै। नों बाजैखौ अननो गोरों जा। रावबो बिबाजैया आयै, रावबो बिबोनांनि थाखाय एसेबां दुखु खस्थ' सहाया। रावबो बिबाजैया बिबोनांनि थाखाय रावबो दायनिगिरि जाफाया। नाथाय आं नुबाय, आं मोनबोबाय बाजैया आंनि खैफोदनि समाव बेसेबां आंखौ आल लाबोदों, जोथोन लाबोदों। जानांगौ बाजैया आंखौ एसेबांखिनि जोथोन लानायनि थाखायसो आं दिनैसिम थांनानै दङ। आयै, नोंथ' आंखौ बुथारनोसो नागिरदोंमोन। नोंनि बायदिब्ला आङो दाहालागि हा जानानै मा जानांसिगौमोन? जाय बिबाजैनिफ्राय आं अननाय, जोथोन लानाय, दैदेननायखौ मोनबोदों, बे जोथोनखौ आं नोंनिफ्रायसो मोननांगौमोन आयै। नाथाय नोंनिफ्राय मोननो हायाखै, बाजैनिफ्रायसो मोननो हादों। ए, उदैयाव 9 मास लानानै सोर जोनोम होनाय, सोरनि आहार जानानै देरनाय? बिमाखौ नोंबो गाज्रि होननानै बुंनो हाबाय? दाना बै हिनजावासो नोंनि बिमा जाबाय, हा? सि आयै, माबायदि खोथा बुङो नोङो? नोंहा दाबो गियानानो गैया। रथ'! बाजै, आइया नोंखौ रागा जोंनानै दङ। मिथिखादों आङो बे मानो रागा जोंदों। सनामुखि दादेनाय लोगोफोरखौ होसोदों नालाय आङो। माबायदि आखलनि बिहामजो नोङो? आंनि लोगोफोरखौ आंनि न'निफ्रायनो होखारहरबाय नोङो? आंहा मान सनमान गैया नामा? हो? आंनि लोगोफोरखौ नों मानो बिदि खालामखो?
नोंनि लोगोआनो जा नोंनि जेखियानो जा मोजाङाव मोजां गाज्रियाव गाज्रि आंजों खुब मोजां लोगो दि नोंबो बिदिनो एखे बेनिखायनो नोंसोर मिलायफ्लेदों बेनिखायनो नोंसोरो खिथु गारलायनो हाया दिनैनिफ्राय फैबावथों बिसोरो आंनि न'आव मा होनदों नोंनि न' लाजियासै नोङो आं थांनानै थासान्दि आंनि न' होनना बुंनानै लानो बे न'खौ जुदि नोंनि आखायाव हगारनायमोनब्ला बे न'खरा माब्लाबानो बायसिगौमोन आंनि आखाइजों हमथाना लाखिनायखायसो बे न'खरा न' जानानै दङ मिथिगौ आयु आंनि लोगोफोरखौ होसोनानै आरो आंजों नों नांलायफैबावदोंसो एसेबां साहस गोरा नोङो मा होसोनोल' बुबावबायसो आं सासेखौ बुनो मोनियावसो थाबाय आङो आरो खोनासं दिनैनिफ्राय जुदि नों बिसोरजों लोगो जाबावोब्ला मा खालामगोन नोङो मा खालामगोन हो मा खालामनो उल्था फाल्था बारा बुंनो नांला आयै सासेखौ बुनो मोनैनि रागाया दाबो आंहा खरा थान्दा जाखायाखै बाराबा नोंखौबो बिखुनजोफ्राबो होफ्लांगोन आं नोंखौ बुबाबो लस गैया नोंबो बे एखेखा एखे फुलर गुथि बिखुनजोबाबो खाथिर बाथिर गैयाहाय आंजों होरो लामाफ्रा थाथेलाबायदों बाजै थिगखौनो बुंखादों नोङो आंबो नोंजों दङलै बाजै आंबो नोंजों दङ आरो नै खोनासंबाव नोंसालाया माने मिजिङा फैनायनि सम जाबाय बेयावनो नेनानै थाबाय था आरो फैस्ला मोनै खोन्थानानै हो आंखौ नोंनि हिन्जावा आंखौ बुनो नागिरदोंमोन होननानैहाय आपत्ति गैया खोन्थानोल' नङा नोंखौ दिनैनो फाथिलाय बिसि होगोन आङो आयै बिदि बुंनाङा आं गियो आयै नोंसालानि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा बेबायदि बुंगोन सानदों नामा आंखौ खोथा बुंनो फैदों बाजै नोंखौ जोबोद ओंखाम उखैहाबना फैनाय बायदि नुदों आं फैदो बाजै आं नोंनो ओंखाम खुरना हैनोसै खोनादों हनै नोंसाजा मा बुंदों नोंसाजा आंखौसो ओंखाम जानो लिंबावलायबाय नोंलाय बिमा जालायनानैबो मानोथो लिंजायाखै आखला मोजांदि फैदो बाजै बेजोंनो नांबाय थायो नामा बे बेदरखौ रावबो जानो हायैनि ओरैबायदि फानलु होनानै संगोन आङो नायबाय था बिनि उनाव सोर मा बुङो खोनासंनि आं जोमै ओंखाम मोनबाय मानसिसो आं मिसिं नङा दे नों गोबां मेंबायदां हरदो बेदरखौ आं संनोसै दे थां नों जिरायहैदो आंखौ रोङा सानदों नामा बेदर संनो सिगां खनसे बोरैबा गोथां जाफ्लांबाय बेखौनो आंखौ नोङो लाजि फोनांनो फैबावदों नामा दिनैबो आं रोङो आं संगोन दोन दे सङोबालाय सं आं नोंखौ दसे रेस्ट लाथों होननानैसो बिदों दा आं नोंखौ लाजि फोनांनो होननानै सोङाखैना दे जोमै फानलुखौ एसे खम होबानो जाबाय इसाया जानो हायाना ओंख्रिखौ आं मोननै मोनथाम सारायाव सङाथ' साराय मोनसेयावनो एवगोन गारबा मोनसेजोंनो एवगोन बेयाव आङो सोरनिबा खम सोरनिबा बारा होनो हाया आं संगोन आं खुरगोन आं मावगोन आं रावनिबो थाखाय खम बारा बेयाव नायबाय थाया सोरबा जानो हायोबा हाथों सोरबा जानो हायाबा थाथों दे नोंनि गोसो बायदि सं आंनि फिसाजोआ दै सोमनानैबाबो जानो हायो